बिपिएफ हानजा आरो हाग्रामा महिलारिया जाहैबाय बड'लेण्डनि थाखाय फिन सोमावसारनो रायजो राजानिसिम मिथिसार मानगोनां दिपेन बर' सारनि नोंथांमोना आं फुल आपडेटखौ होगासिनो दङ बबेयाव माब्रै होदों। बिनि सिगां मोनसे खोथाया जाहैबाय जोंहा जे इउपिपिएल हानजानिफ्राय राजु नार्जारि बिथां सारा माखासे खेंफोरथि बा बाइट होदों बोफ्रुदों बिदिन्थाखौ लानानै बड' ग्रामार बा रावखान्थिखौ लानानै हाग्रामा महिलारि बिथां सारनि सायावहाय माखासे खोथा आं बेखौबो आपडेटखौ होगासिनो दं निस्सय। बेनि सिगां नैबेबो साननो गोनां बाथ्रा जायफ्रा गोरों फरायग्रा स्टाडि खालामग्रा बिथांमोनाबो स्टाडि खालामदों गोबां दिनै बड'लेण्डनि बाथ्रा बुंदों गामि दानख'नाय आरो दाजाबनायनि बेलायावबो गामि दानख'नाय जाय जों नुनो मोन्दों मालानि समाव जाजोबगोन जों मिथिया नाथाय गोबां माखासे इन्टेलेक्चुवेलफ्रा गोरों सानसुमै सान्थौगिरिफ्रा सिन्था खालामदों। बे खोथाया जाहैबाय नर्मेलि जायफ्रा स्टाडि खालामनो मिथिगोन बेसेबां सैथोमार जोंनि गामि दाजाबगोना जेरै सनितपुर बिश्वनाथ गफुर बिश्वनाथनि आन्दाराव दं गफुर दा बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट बेफोरबायदि जायगानिफ्राय गामि बर' गामिखौ सोसनोब्ला दा सोसननायाथ' सोसनबाय बा सोसनगोन बा बेसेबांसिम जाफुंखो आं मिथिया नाथाय थारैनो बे बड'लेण्डआव महर मोनमारगोन ना नैबे मोनसे कुइसन बा सोंलु मार्क फैदों। मानो खोथाया जाहैबाय जे काश्मीरनि नोंथांमोना आर्टिकेल बोखारनायखौ मिथियोदां जायफ्रा आर्टिकेल 370खौ मिथिगौ। आर्टिकेल 370आ जुदि काश्मीर बायदिनिफ्रायनो बोखारजायोब्ला बै जोंनि गामि दाजाबनाय दानख'नाय बैफोरो बिसिबां गोरासिनबाव आरो बेथ' सादारनबावसो होनजायो। अब्ला थारैनो जोंनि बर'नि माखासे गासैबो नङा माखासे लिडारफ्रा माब्रै मा मावमारगासिनो दंमारो थारैनो बेफोरो ब्लाइन्डलि एग्रिमेन्ट खालामनानै थगायजानाय नामा नैबेखौ गोबाङा सिन्था खालामदों। दिनै माखासे इन्टेलेक्चुवेल गोरों गोराफ्रा सिन्था खालामो दुखु जायो उन्दुनो ओंखारा बैसोरो नाथाय गाव बैसोर इन्टेलेक्चुवेलफोर सासे सानै बुङोब्लाबो बेयावहाय बांसिन सोरबा माबा आफादखौ लानानै सोरबा हान्जाखौ लानानै बैखौ गाथेग्रा प्रेस मिट टु प्रेस मिट होग्रा गोजौआवहाय सोरनोबा नालिस हैग्रा बिदियावहाय दिनै गिनाय सिखांनानै फैनानै खुगा खेवनो हायै जानानै दङ। दा बैफोर खेथ्रआवहाय थारैनो मा जामारगोन काश्मीरनि बायदि आर्टिकेल 370 बेखौ बोखारनो हायोब्ला जोंनिया बेसेबां गोरलैसिनबाव नामा मा जाहैनो हागौ बेफोर साननो गोनां स्टाडि खालामग्राफोरनि थाखाय बेखौ गोबां गेदेरमाफ्रा स्टाडि खालामदों नाथाय बुंनो हाया। बेनि गेजेरावनो राजु सारा मा बुंदों बेखौ खोनासंग्रोनोसै। बिपिएफ हानजा आरो हाग्रामा महिलारिया जाहैबाय बड'लेण्डनि जाखां बिदिन्था। बेहाय जमदुवारनि 4000निबो बांसिन गुबुन गुबुन हानजानि सुबुंफ्रा दिनै इउपिपिएलआव हाबफैबाय। दिनैनिफ्राय जोंनि प्रमद बर' सार दैदेननाय जोंनि इउजि ब्रह्म सार दैदेननाय गबिन्द बसुमतारी दैदेननाय जे हानजा इउपिपिएल हानजा बियो जमदुवार समस्थियाव जे देरहाबाय बेखौ दिनैनो जों फोसावनो हाबाय नुबाय रोजा रोजा सुबुंफोर दिनै जइन जादों। जोंनि हानजानि निति आदर्शखौ मोजां मोननानै जोंनि बिटिआर सरकारनि हाबाफारिखौ मोजां मोननानै दिनै बयबो दले दले जोंनाव जगदान जाफैबाय। बिपिएफ हानजा आरो हाग्रामा महिलारिया जाहैबाय बड'लेण्डनि जाखां बिदिन्था आरो इउपिपिएल आरो प्रमद बर' सारा जाहैबाय जोंनि बड'लेण्डनि जाफु आरो इयुन बिदिन्था। बेखायनो दिनैहाय जोङो बिपिएफ आरो हाग्रामा महिलारिनि बाथ्राखौ रायज्लायनो गोनां जेबो गैला। रायजो राजाफ्रा दिनै जोंनि खामानि मावनायफोरखौ मोजां मोनदों बिपिएल हानजाखौ मोजां मोनदों। जों जे दिनै बड'लेण्ड ओनसोलाव सान्थि गायसनबाय बयनोबो न्याय होबाय आरो जौगानायनि फारसे जों आगान सुरबाय बेखौनो मोजां मोननानै दिनै रोजा रोजा सुबुंफ्रा जोंजों मोनफ्रोमबो समस्थियावनो जइन जागासिनो दङ। थारैनो भिडिअखौ नोंथांमोना नुबाय। दा मोनसे खोथाया जाहैबाय नैबे स्क्रिनाव नायनो हागोन आं खौरां मोनदों बेखौ जे दिपेन बर' सारा बिटिआर गोरोबथाया आखरै जाफुंसाराबा मा बड'लेण्डनि थाखाय मुभमेन्ट खालामफिनगोन नैबे खोथाया ओंखारदों। दा बेनि सायाव रायजो राजाया बेसेबां फोथायनाय दं नोंथांमोननि एसियरेन्सखौ होनो हागोन। लाभ इउ अल।